बे समाव एसएम निउसनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै जोंनि स्टुडिय'आव सासे आलासि लिंनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय राज्य सभानि एमपि मानगोनां बिश्वजित दैमारी। गोजोन्थों आरो आङो एसएम निउसनि गासैखौबो खुलुमबाय आरो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। आच्चा सार, नोंथां गिबियावनो जोङो जोंनि जि सावरायनाय आयदा, बे सावरायनाय आयदाखौ मोनसे सोंथिनि गेजेरजों जोङो जागायदेरनो सानदों। बे जाबाय नोंथाङा जिहेतु नैबे पलिटिकेल लाइनाव फैनायनि सिगां गिबियाव हयथ' नोंथाङा बबेबा मोनसे हानजा बा आफादफोराव हयथ' नोंथाङा जड़ित दंमोन। गिबियाव नोंथाङा माबायदि आफादाव नोंथाङा लोब्बा दंमोन? एक्चुअली आङो फरायसा समनिफ्रायनो आफादजों लोब्बा दंमोन। बेनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। आं जेब्ला नावकाटा मिलन एमइ स्कुलाव फैयो क्लास 5आव, अब्ला नावकाटा मिलन एमइ एन्ड हाई स्कुल बेवहाय जोंहा इउनिट एबसु दङमोन। बे इउनिट एबसुआव क्लास 5निफ्राय आङो क्लास 5निफ्रायनो सोद्रोमा हिसाबै थिसनजादोंमोन। आरो बे समाव जायफोर प्राइमारि कमिटि एबसुआव माने मिटिं जायो आरो इउनिट एबसुआव बेवहाय पार्टिसिपेट खालामफानांगौ जायो, बेफोर समाव आङो बयनिबो अननाय मोन्दोंमोन, थुलुंगा मोन्दोंमोन आरो माखासे बाथ्राफ्राव आंनिफ्रायबो भिउ लादोंमोन। गतिके बिनि उनाव कन्टिनिउवासलि आं दुलाराय बर' फरायसा आफादजों फैबाय थादों। बे समाव पिटिसिनि सोमावसारनाय दङमोन गोख्रोङै। समर ब्रह्म चौधुरी, सरन नार्जारी मानगोनां बिथांमोनखौबो बेवहाय पिटिसिनि दैदेनगिरिफोरजों लोगो मोन्दों। बे समाव एबसुजों जेबो डिफारेन्स गैयामोन। बेफ्राव मानसिफोर होखांनानै लाबोनाय लिडारफोरनो गय साहा बिब्ला होफैनाय, सोरखौबा लिंनो थिनहरबा लिंनानै होफैनाय आरो बिसोरनि खाथियाव थाफानानै बिसोरनि रायलायनायफोरखौ खोनासंनायनि खाबु मोनबोदोंमोन। आरो फैयै फैयै आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव गुबैयै 1988 मायथाइनि जोबथा समाव आन्सलिकनि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ बेयो सानजा देफेलि होननाय आन्सलिकमोन। दा सुक्लाय सेरफां जाबाय। दा सुक्लाय सेरफां बिटिसि जानायनि उनाव सुक्लाय सेरफां आन्सलिकनि। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे सोमावसारनायजों कन्टिनिउसलि आङो दंबोयो। आं बिनि उनाव जिल्ला आफादनिबो आफादगिरि जादोंमोन। बिनि उनाव मानगोनां उर्खाव गोरा ब्रह्म बिथांनि समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि जानानै बिथांजोंबो मावफाबोदों। बिदिनो फैयै फैयै 2001 मायथाइयाव आं एबसुनिफ्राय रिटायारमेन्ट मोनदों। बर्मानि जुलि मैदानाव जानाय कनफारेन्स। आरो बिनि उनाव सानस्लाबा हरस्लाबानो बेयाव जिहेतु बिसायख'थिया 2001 मायथाइयाव फैदोंमोन आरो बिटिसि एकर्ड जानो गोनांमोन, नाथाय बियो जायाखिसै। ओंखायनो एजिबिया बे समाव माने इलेक्सन फैनायखाय खालामा होनबाय। जोबनायाव मा खालामबावनो होननानै जयै रायलायलायनायाव जे बिसायख'थिखौनो जों बयबो गोसो होनांसिगौ होननानै जोंनि गासै आफादफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बिएमटि बा गुबुन गुबुन जि सोमावसारारि आफाद बे थांखिखौ लाबाय। बेवहाय केन्डिडेटनि बाथ्रा रायलायनाय लोगो लोगो आंनि मुंखौ माने प्रप'ज खालामबाय दा तामुलपुर समस्तियाव। आरो बेवहाय तामुलपुर समस्तियाव आङो 2001 मायथाइयाव एमएलए हिसाबै आङो सायख'जाबोदों। बिनि उनाव बड'लेण्ड लेजिस्लेचार पार्टि हिसाबै ग्रुप खालामनानै जोङो खामानि मावबोदों। आं चिफ हुइपमोन। बिनि उनाव फैयै दिनै रायजो सभा। ओरैनो नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि गबाय, बै समाव माने एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङमोन, आरो बै समाव नोंथाङा मा फिलिं जादोंमोन? जेनेबा मोनसे जातीय संगठन जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबाननिफ्राय ओंखारनानै बै समाव मा फिलिं जादोंमोन जों? ना गोसो सिङावथ' मोनसे मा खालामनो, एसेबां सम लोगोफोरजों थानानै बै समावथ' एमएलए जानो हागोन ना हाया बिनि खोथायानो फैयाखै। नाथाय मोनसे आंना गोजाननिफ्रायनो बाथ्रा मोनसे फैजेनोमोन जे माने जिहेतु बिएलटिजों आसाम गभर्नमेन्ट भारत सरकारा रायलायबाय थादोंमोन, आंखौ खेंस्लायैबाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि थिंनिफ्राय बिथांमोनखौ मदद होनो आंखौ बिबान होदोंमोन। आरो बिथांमोनजों जेब्ला बांद्राय हलि गलि टकआव नुबाय थाबाय, बेवहायनो मोनसे बाथ्रा फैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे माने गोथार संगठन, डेम'क्रेटिक जि संगठन, बे संगठननि सोरबा सासेया माने मा होनो हा सिंनि माने आफादजों माने थाफाबाय थायोब्ला मोनसे समाव संगठना मोनसे गाज्रि बदनाम जानो हागौ बा बिसोरो एखे होननानै सानजानो हागौ। ओंखायनो जिहेतु बेवहाय थानानै मावगासिनो दं, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाया दा उसित जाथ'नाय नंला होननानै आंखौ बुंदोंमोन। आरो बे हिसाबै बे खामानिखौनो माने बर' जेंनाखौ फोसाबनाय आरो बिएलटिनि जिथु माने माबा समाव मा होनो बे समाव टक जाबाय थानाय, बेखौनो आंखौ मदद खालामलांबाय थानो आंखौ बिबान होदोंमोन। गतिके
बेराफारसेथिं आं मोनसे टेम्परारि जब मोनदोंमोन आरो बेराफारसेथिं आंनि जिथु माने बेसेबांबा गोबाव सम आं जायजों फैदों जायजों मावबोदों बेनिफ्राय माने ओंखारनांगौ जानायाव बे एसेब्लाबो गोसोआ माने फैयो खारन हठात करि गोदान मोनसे एनभायरनमेन्टजों एडजास्ट जानांगौआ बहुत माने गोब्राब बाथ्रा दा बै समावथ' मोनसे ओरैबायदि परिबेस जोंबो डेलिगेटआव जिरायदोंमोन कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बाहागो लादोंमोन आरो जोंबो बै समाव सानस्लाबनो हाया हिसाबै मा खालामनो नागिरदों मादों जों बुजि मोनाखैमोन बै समाव आरो डेलिगेटआव बेखौ रायलायनाय जादोंमोन बेनि उनाव हयथ' नोंथाङा ओंखारनायनि उनावनो माने प्रमद बर' बिथांखौ एजिएसनि बिबान होनाय जादोंमोन खोमा आं थिग गोसोआव गैला नङा आं ओंखारनायनि उनाव बिथांखौ होथ'वाखैमोन बिथांखौ कामरुप जिल्ला एबसुआव बिथाङा आफादगिरि हिसाबै दङमोन आरो बे हिसाबैनो बिथाङा खामानि मावबाय थादोंमोन आरो आङो एमएलए जानायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों थानानै मानगोनां रबिराम नार्जारि बिथांमोनजों थानानै जोङो खामानि मावबोफाबाय थानो मोनदोंमोन माने बे बिदा माने एसेम्ब्लियाव थानाय समावबो बेफोरबायदि जेबो प्रब्लेम गैयामोन ओरैनो नोंथाङा एमएलए हिसाबै बै समाव माने चिफ हुइपमोन आरो बेवहाय बर'फोरनि जेंनाखौ नोंथांमोना माने माबायदि फेस खालामदों बे आसाम एसेम्ब्लियाव बेवहाय गुबैयैनो जोंनि बाथ्राफ्रा माने बिधान सभानि मजियाव मोजाङै सौहैयाखैमोन आगोलफ्राव जायफोर थांदों जे बाराद्राय बे रोखोमनि बेवहाय माने कअर्डिनेट खालामनो हाहैयाखैमोन नाथाय बे समाव जिहेतु थगाबो जाबाय थादोंमोन बेनि सायाव गतिके आं बेवहाय एमएलए हिसाबै थाहैनानै आंहा मोजां मोनसे सुबिदा जादोंमोन जे थगाव मा डेभेलपमेन्ट जाबाय थादों बेखौ आं मोनथिगौमोन आरो बेखौ आङो बिधान सभायाव माबायदि माने माबाखौ इनफ्लुयेन्स खालामनांगौ गासै एमएलएफोर बा मनि मिनिस्टारफोर बा गभर्नमेन्ट बेखौ आङो बेवहाय एसेम्ब्लियाव रेज खालामबाय थालांदोंमोन माने नारसिन गतिके बिनि उनाव बांसिनैनो आनअफिसियेलि आङो माखासे खामानिखौ मावनो मोन्दोंमोन चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै मिनिस्टार्स आरो बायदिसिना अपारेशन लिडारफोर थाहैबाय बिसोरजोंबो डिप्ल'मेटिकेलि सासे एमएलए जानाय हिसाबै आंनि दरखङा जेरावबो खला जादोंमोन आरो खला हिसाबै टाइम टु टाइम जिखिनि खामानिफोरखौ जोङो एकर्डनि थाखाय माने सावरायनानै थिग खालामलांनांगौ बेफोरखौ चिफ मिनिस्टारजों रायलाय आरो चिफ मिनिस्टारखौ इन्सट्राक्सन हो माने जि समाव माने डिपार्टमेन्टनि क्लियारेन्सफ्रा नांगौ बेफोरखौ खालामलांनो हादोंमोन गतिके आं सानो बे बेलायाव जोबोद माखासे माने समस्या थायो बेफोरखौ आरो बेखौ डिप्ल'मेटिकेलि माने लांनांगौ स्ट्रेटेजिकेलि लांनांगौ आरो बे बेलायाव जोंनि जिथु एमएलएनि टिम जोंनि गेजेराव खुनु बेबायदि मोनसे डिसप्युट गैलायलायामोन आब' प्रमिला दं मानगोनां बिनि उनाव हेमेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोन दं आरो दा रिहन दैमारिमोन गासिबो दं नाथुराम बर' आंजोंनो एखेलगे जेनेरेल सेक्रेटारिमोन गतिके बे समाव एसे कम्फर्टेबल माने टिमा मोजांमोन आरो माने बेवहाय रावहाबो रावनिबो सायाव ओरैनो नोंथाङा एमएलए जि जानायनि उनाव नोंथाङा मा फिलिंस खालामदोंमोन आं मिथिनायावथ' नोंथाङा बै समाव एकदम सिम्पोल मानसिमोन आं जेबो फिलिंस हायाखै बे समाव दाबो आं जेबो गावखौनो एमपि नामा आं बावनानै थायो कारण आंनि खामानिया बेनो गुबुना आंखौ मालाबा एबसु दैदेनगिरि हिसाबै नुदों बा मावथि हिसाबै नुदों मालाबा एमएलए हिसाबै नुदों मालाबा आर्टफेडआव चेयारमेन नुदों मालाबा दिनै एमपि नुदों नाथाय आं गावखौ जेबो आलदा नुवाखै आरो आंनि खामानिया दाबो माने जोबाखै बे जाबर जथर गासैखौबो बुथुमनाय आरो बेखौ माबोरै सुस्रांनो बेखौ मावबाय थानायावनो आं दाबो दं एबसुआव आं जेखौ दायथ' लायोमोन बेखौनो आं एमएलएआवबो दायथ' लादों दा एमपि हिसाबै बेखौनो बिटिसिनि प्रब्लेम सोरजोंबा कर्डिनेसन लाखिनांगौ प्रब्लेम दिनै एलायन्सआव दं गभर्नमेन्ट एलायन्सखौ माबोरैहाय मेनटेन खालामनानै समखौ बारलांनो दिनै रायजो सभानि इलेक्सन बेसेबां जटिलमोन खिन्थु बेखौ दिनै गासैखौबो लासै मिलायनानै बे मोनसे माबाखौ बारबाय बिटिसिनि इलेक्सन टटेल एलायन्सआवनो दा हिट फैगासिनो दं बेखौ बोरै बारलांनो गतिके आंनि बेलायाव खामानिया सानफ्रामबो माने बे जटिलतायानो फैबाय थादों आरो मिथिया इसोरनि अननायाव बा नोंथांमोन बयनिबो आशीर्बादाव जेखौनो मोनदों आंनि गोसो सिंजों आं एसे माने साननानै लायो जे बेफोरखौ आङो इसोरनि अननायावबो रायजो राजाफोरनि आरो आंनि वेल विशारफोरनि आशीर्बादाव माने मावनो हाबाय थादों नाथाय बेसेबां दिन बिदि मावलांनो हागोन बेबो मोनसे आচ্ছা नोंथाङा बे एमपि जाबाय थानाय समाव माने नोंथाङाथ' माने फ्राय माने मोनफ्रोमबो सेसनाव मोनफ्रोमबो माबायाव माने जोंनि आसामनि बा बर'फोरनि बायदिसिना जेंनाफोरनि सायाव नोंथाङा बाथ्रा बुंबाय थादों दा मख'जाथाव माने नैबे माने खेबनै टार्मसआव नोंथाङा मख'जाथाव मा मोनसे इस्युनि सायाव बाथ्रा बुंनानै बांसिन कमफर्टेबल बा साक्सेसफुल जानाय बायदि मोनदों नङा बेवहाय समय बेवहाय जाबाय पार्लियामेन्टआव जोङो जिफोर साबजेक्टनि सायाव
बिलफोर फैयो डिबेट फैयो जेफोर माने मेटारनि सायाव बाथ्राफोरनि सायाव मोनसे डिसकासन जायो अब्ला बेफ्राव एमपिफोरनि रला जाहैबाय जे जोङो जोंनि जायगा बा जों मोनथिनाय बाथ्रा बा देशनि जिखुनु बाथ्रा जि बे माने साबजेक्टजों रिलेटेड बेखौ जों बेवहाय नटिसआव लाबोनांगौ मोनसेया जाहैबाय बिनि उनाव नटिसआव लाबोनानै बिनि सायाव जुदि मोजांब्ला बेखौ गभर्नमेन्टआ जाहाथे इम्पर्टेन्स होयो जुदि मोजां जायाखै बेखौ माबोरै मोजां खालामनो हायो बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों बेवहाय लाबोनांगौ होमब्लासो गभर्नमेन्टआ गावसोर जिखि प्लेनिं लानानै खामानि मावनो लाया बेवहाय बेफोर साजेसनफोरखौ लानानै मोनसे पलिसि आरो डिसिसन लाहैगोन आरो पलिसि डिसिसनाव जोंनि जायगानि सोमोन्दै जुदि नलेज थायाब्ला जोंनि परिबेसनि सोमोन्दै नलेज थायाब्ला गभर्नमेन्टआ बे जायगायाव बियो एप्लिकेबल जागोन ना जाया बेखौ मोनथिया ओंखायनो जोंनि आसाम एबा नर्थ इस्टआव जोंहा बांसिन प्रब्लेमा जायो मा जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जायफ्रा पलिसि मेकार आरो डिसिसन मेकार बिसोर जाहैबाय नर्थ इस्टनि माने सोमोन्दै खुनु आइडिया गैया ओंखायनो नेशनेल लेभेलनि जेफोर पलिसिफोर बे पलिसिफ्रा जोंखौ माने आवगायलांनायाव माने समानै माने लाफानो हायाखै आरो जों बेक जालांबाय थादों राइट टाइम दा बेखायनो आङो पार्लियामेन्टआव गासै नर्थ इस्टनि बेफोर इस्युफोरखौ आङो दैखांखाबाय थादों जेरै एनआरसिनि सिम्पल खोथा बेयाव आसामनि मानसिफ्रा आंखौ माने बयबो मोजां मोनदोंमोन एदिन आं सानदोंमोन जे एनआरसिनि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव रायलायनो गोनांथि गैया मानो एनआरसिया जाहैबाय आसाम एकर्डनि उनाव सोलिबोबाय थानाय मोनसे इस्यु बहुत आसामनि मानसिफ्रा गाबख्रावदोंब्लाबो बेखौ गभर्नमेन्टआ जेबो गुरुत्व होआखैमोन बेनि उनाव सुप्रिम कर्टनि इन्सट्राक्सनजों बेवहाय एनआरसिखौ खालामनाय जादों आरो जेराव आसामाव बेखौ लानानै जितु मोनसे फार्स्ट माने मा होनो मोनसे चेप्टार बेवहाय डिक्लेयार होदोंमोन जेबो इस्यु गैयामोन नाथाय बेखौ लानानै पार्लियामेन्टआव गासै पार्टिनि एमपिफ्रानो रेज खालामदोंमोन जे बिनि सायाव सावरायनांगौ आसामाव माबोरैहाय हारसिङै एनआरसि खालामनो हायो आरो बेवहाय गासै भारतीय मानसिफ्रानो माने डाउटफुल सिटिजेनाव माने गोलैदों बायदिसिना अभियोग फैदों बिनि उनाव गभर्नमेन्टआबो एलाउ खालामदोंमोन पार्लियामेन्ट रायलायनायाव खिन्थु आंहा अबजेक्सनमोन जे जेब्ला जों बेखौ पार्लियामेन्टआव रेज खालामदोंमोन गभर्नमेन्टआ जेबो डिसिसन लायाखै आरो बेखौ पार्लियामेन्टआव मालाबाबो रायलायनो जोंनो टाइम होआखै आसामनि बे प्रब्लेमखौ खिन्थु जेब्ला बे मोनसे सुप्रिम कर्टनि इन्सट्राक्सनजों सल्भ जानो थांबाय होमब्लासो पार्लियामेन्टआव मानो बेखौ रायलायनो खिन्थु बिनि उनाव जबरदस्त आंखौ कनभिन्स खालामबाय गभर्नमेन्टआ जे जोङो जेरैखि जाया हायो बेखौ माने अपोजिसनफ्रा जेबो खालामनो हाया गतिके नोंसोर गिनाङा आंखौ साइलेन्ट थानो थिनबाय थाबाय बिनि उनाव जाबाय नाथाय बेवहाय अल इन्डियानि बिजेपिखौ गारनानै गासै पार्टियानो बयबो ब्लेम होबाय जे माने आसामा बबेनिफ्राय पावार मोनखो मोनसेया जाहैबाय आसामनि मानसिफ्रा इन्टेनसनलि बिहारनि मानसिफोर साउथ इन्डियानि मानसिफोर बा बेंगलनि मानसिफोरखौ माने बिसोरो देसि मानसि नङा होननानै बिसोरनि नामफोरखौ दानजोबदों अब्ला आं बारै बारै होनदोंमोन जे बिदि जायाखै आरो अब्लानो माने आंखौ एटेक खालामदों नों सोर बायदिसिना ओमफ्राय जेब्ला आंखौ खोथा बुङाखै आं रागा जोंनानै बुंनाय जादोंमोन जे माने मा होनो नोंस्रा जुदि बेखौ सयजखौनो खालामनो हायाब्ला आसामाव बे इस्युखौ खालामनायखौ होमब्लालाय जोंखौ हगारना होदो आलदायै जों जोंनि हिसाबै सोलिनोसै होमब्ला आंखौ बयबो नारसिनदोंमोन जे नों हारसिं मानसिया नों बेवहाय बोरैहाय देशनि माबाखौ माबा खालामनो हायो आं हारसिं हगारबानो जाबाय जोंखौ हारसिङै जों थागोन दा बेबायदि माखासे बाथ्राफोर थायो जेखौ पार्लियामेन्टआव बुंनांगौ दा बेखौ आं निजे उनावसो आं फिल खालामदों आं एदिन खिन्थु बिनि परिबेसा आंखौ थोनदोंमोन नाथाय उनाव जेब्ला रायजोनि सेन्टिमेन्टआ बेमोन आं बेयावसो आसरित जादों आरोखि गतिके बेफोरबायदि गोबां दैबानानि प्रब्लेम मानिबा प्रब्लेम इभेन जोंनि बड'लेण्डनि प्रब्लेम मानसिफ्रा सानो आं जेबो बुङाखै खिन्थु दिनैसिम आङो हयथ' 6-7 बारनि बारा बड'लेण्डनि बर'नि प्रब्लेम बेखौ आङो पार्लियामेन्टआव रेज खालामदों नर्थ इस्टनि गासै ट्राइबेलफोरनि प्रब्लेमफोरखौबो आङो रेज खालामदों इभेन बांलादेशनि बर' नेपालनि बर' बेफोरनि सायावबो जोंनि एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रिनिफ्राय बैफोर जायगायाव बेकवार्ड कमिउनिटिफोरखौ जि माने हेल्प खालामो सापर्ट खालामो बेखौ इन्डियान अरिजिन हिसाबै नेपालनि मानसिफोरखौ आरो बेवहाय माने जिथु बर'फोर दं माबानि बांलादेशनि बिसोरखौ जोंनि माबाफ्रा मा होनो एम्बासि अफिसफोरनिफ्राय जेफोर स्किम प्रजेक्ट आरो माने स्कलारशिप होनानै इन्डियायाव फरायनो माने लांनाय मानाय बेफोरखौ खालामनांगौ बेफोरखौबो आङो रेज खालामबोदों ओरैनो नोंथाङा नैबे माने राज्य सभानि एमपि जाबाय थानाय समाव एकदम पार्टिकुलार बर'फोरनि थाखाय अबे मोनसे इस्युखौ बांसिन प्रेसार होना नोंथाङा खामानि मावदों बेयाव ना बेवहाय मोनसेया जाहैबाय नाम्बार 1 बर'फोरनि जिथु सोलिबाय थानाय जेंना
आरो बियो रिलेटेड बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जोंहा टेक्निकेलि बहुत प्रब्लेम जादों बेखौ माने किसुमान खामानि एग्जिक्यूट खालामनो थांनायाव कारण बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव नुनायाव गोहोखौ सब होदोंब्लाबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो जिखिनि गभर्नमेन्ट मेकानिजमा बेवहाय जानांगौ बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ खालामाखै जेरै डिसिफ्रा आउटसाइड माने बिटिसिनि माबायाव थायो इन एडमिनिस्ट्रेशननि सायाव बेखौ बिटिसिआ जेबो बुंनो हाया वेदास डिसिनि एबसेन्सआव जोंहा माखासे खामानिखौ जोङो मावनांगौ जेरै लेन्ड एन्ड रेभिनिउ दिनै गासिबो नन बर'फ्रा रागा जोंदों मानो क'क्राझाराव थांजोबनांगौ आगोलाव मंगलदैयावनो जायोमोन बिस्रा उदालगुरिनि मानसिया बिसोर दा क'क्राझार थांनांगौ जोंना रङियावनो जायोमोन गरेस्वरना दा बे क'क्राझाराव थांनांगौ दा बेबायदि गासिबो थांनांगौ जानायाव दिनैहाय बर'फोरखौसो दस होबाय थादों खिन्थु वेदास बियो एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियन्सनि थाखाय जिखिनि गभर्नमेन्टआ बिकल्प हिसाबै खालामनांगौमोन बेखौ खालामाखै खिन्थु जोंनो खोथा होदोंमोन जे डिस्ट्रिक्ट डेभेलपमेन्ट अफिसारफोर थांनानै बेखौ मावगोन माने मा होनो बिनि उनाव माने जिथु इमारजेन्सि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन डिपार्टमेन्टखौ होनांगौमोन बेखौ बिसोरो माने होआखै बिनि थाखाय जेब्लानाखि नेचारेल केलेमिटिसफोर जायो दैबाना बारहुंखा बा मालाबा कमिउनिटी क्लेश होमबा इमिडिएट जिथु रिलिफनि बेबस्था लानांगौ बिटिसिआव जेबो लानो हायाखै जायनि थाखाय जायफ्रा माने भिक्टिम बिसोर साफार गोनां जादों आरो बिनि थाखाय बिटिसिनि फान्डखौ बाहायोब्ला अडिटआ अबजेक्सन होयो जे नोंसोरो बेवहाय थाखा बाहायनो हाया दा बिनि बादैबो गोबां माखासे बुस्थुफोर दं जायफ्रा दंमोन बेखौ खालामाखै आरो बेवहाय माखासे मेकानिजमनि दरकार दं जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिसोरनि जिथु गाइडलाइन बे गाइडलाइनआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सायाव स्पेसिफिक भाबै बिसोरनि गभर्नमेन्ट सेन्ट्रेल जिथु प्रग्रामफोर दं बे प्रग्रामफ्राव इमप्लिमेन्टेसना काउन्सिलाव बोरै जागोन बे स्पेसिफिक मेनसन गैया गतिके बेफोरखौ आं रेस्ट खालामबाय थादों जायनि थाखाय प्रब्लेम गतिके बेफोर गासिबो बुस्थुआ जानांगौ बेनि उनाव मानो स्टेट दोनहैफिनदों बेफोरखौ आं जुक्तता होनानै माने होनदोंमोन गतिके आइदार सेपारेट स्टेटखौ हो आदारवाइज प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै हो थ' बेफोरनो मेन बाखि आसाम हिसाबै जोंहा जथेस्थ' माने जेंना दं बेयाव बर' होननाल' नङा गासिबो बेवहाय आसाम हिसाबै एसे फ्लाडनि प्रब्लेम बेवहायबो मोजां जाहा मेकानिजम गैया जोंनि माने माबायाव फ्लाडनि बेलायाव जोंनि माबाफ्रा स्टेट गभर्नमेन्टआबो जोंहा जि मावनांगौ बेखौ मावनो नागिरा जोंनि प्रजेक्टआ जे फुटिमारि प्रटेक्शन जुदि 5 कोटि 7 कोटिनिल' प्रजेक्ट जायोबा फुटिमासिनि प्रटेक्शना बोरै जागोन आं होनदों जे बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ टटेल प्रजेक्टखौ सेंसन खालामनानै इयार वाइज फान्डखौ सेंसन हो खिन्थु प्रजेक्टखौ सेंसन खालामनांगौ जे भुटान पाहाड़निफ्राय नेशनेल हाइवेसिम बथ साइड प्रटेक्शन जानांगौ नांगौब्ला बियो 1000 कोटि प्रजेक्टआनो जायाथों मानो दा बेबायदि माखासे मेकानिजम बायदिसिनानि सायाव आङो नर्थ इस्टआव जाहाथे सेन्ट्रेलनि गासिबो माने माबाया एप्लिकेबल जायो आरो मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो बिनि मेकानिजमफ्रा जानांगौ होननानै बेफोरखौनो आङो माने गुबैयै माने नारसिनबोबाय थानाय जादों आच्छा सार नैबे माने माबाया मा होनना बुङो जे बिटिसि आरो बिटिआरनि खोथायाव एसे फैनोसै जोङो बे बिटिसि आरो बिटिआर दा बेवहायथ' गोबां दान्थे बिथारि जादों सिगनेटरिफोरा बुंदों जे बियो मोजां आरो माने हाग्रामा महिलारिया फार्स्ट टाइमाव बुंदोंमोन बे माने मोजां जादों आरो हयथ' बिनि सेपारेट स्टेपबो जालांनो हागौ लासैनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन खिन्थु उनावहाय मा सानखो मिथिया लास्टाव माने बेजों मोजां बुंबाय मोनसेया बुंबाय गाज्रि बुंबाय ओरैनो नोंथाङा एसे एमपि हिसाबै जिहेतु सिगनेटरि नोंथाङा नङाब्लाबो बै एकर्ड जानाय समाव नोंथाङा दोङोमोन हिसाबै बा नैबे समाव बे बिटिआरआ बर'फोरनि थाखाय बेसेबां मोजां आरो बेसेबां जोङो बेखौ माने बर'फोरनि थाखाय माने बाहायजानाय मोनसे एकर्ड होनना सानना लानो हागोन नङा बिटिआर आरो बिटिएडिखौ लानानै खुनु कन्ट्रोभार्सि जानांगौनि बाथ्रा गैया बिटिआर आरो बिटिएडिआ जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ जिथु माने सेटआप बेखौ खुनु माने जेबो सोलाय सोल' खालामा बेयो जास्ट एरियानि मोनसे नाम जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आन्डार 6 शेड्युल बबे एरिया बे जाहैबाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट मोनब्रै जिथु बड'लेण्ड टेरिटरियेलनि जि जिल्लाफोर दं बिनि दा बिटिसिआ बबे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गतिके रिजनानो होन एरियास डिस्ट्रिक्टआनो होन जेबो सोलाय सोल' थाया गतिके आं सानो बिनि बेलायाव ओरैनो माखासे बाथ्राफोरखौ जोङो दान्थे बिथान्थे खालामोब्लाबो रिजाल्टआ जि ओंखारहैगोन बे मोनसेयानो ओंखारहैगोन बेखौ लानानै कन्ट्रोभार्सि जोंनाव जालायलायनो नाङा बे मोनसेया जाहैबाय जे दिनै बिटिआर बिटिसि मा जागोन मा जाया आसलते आं आगोलनिफ्राय बुंबोबाय थादों जे जों बयबो सिरियास जानांगौ जितु भारत संविधाननि 10थि शेड्युलाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दानाय जादों बियो अलमस्ट स्टेट रायजो बायदि बियो
एनसी हिल्सनि बायदि नङा डिमा हासाव बायदि कार्बि आंलं बायदि नङा मेघालय मिजोरामनि 6 शेड्युलफोर बायदि नङा बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै रायजोनो भारत संबिधाननि 7 शेड्युलाव थानाय जेफोर पावारखौ होनाय जादों बे एखे पावारखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव होनाय जादों ओंखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलहा दस्रा काउन्सिलाव गैयाब्लाबो जोंहा बिधायनि पावार लेजिस्लेशननि पावार दं जि लेजिस्लेशननि पावारा रुल रेगुलेशन जों खालामनो हायो आरोखि बेवहाय जों दानो हायो दा जेराव जों रुल रेगुलेशन फ्रेम खालामनो हायो बेवहाय नोंहा मालायनि माने सायाव डिपेन्ड खालामनांगौ जेबो गैया दिनै जोंनो गथायनाय जि डिपार्टमेन्टफोर बे डिपार्टमेन्टआव जों जि रोखोमनि इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय सिस्टेम बानायनानै लाया बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बुंनांगौ जेबो गैया ओंखायनो आं होननो नागिरनाया जाहैबाय बे बिराद गिदिर बेखौ जों माब्रै मोजाङै बाहायनानै जोंनि मोजांनि थाखाय खालामना लानो हायो बेयावसो जों बारा गुरुत्व होनांगौ गतिके दिनै सोरबाया बुंदों जे बिटिआरनि उनाव सेपारेट स्टेट जानाया गोरलै नेक्स्ट स्टेपानो बेनि नेक्स्ट स्टेपानो बिटिसिनि नेक्स्ट स्टेपानो सेपारेट स्टेट गतिके बेयाव जेबो गैला नोंनाव बिखा बिख्लो गासिबो दं नङा होमबा गस्लायाबो नों गानदों सार्टआव मात्र कट गानोबा टाइ सुट गानोबा बे सेपारेट स्टेट जायो दा कटल' गाननांसिगौ माने हम डिपार्टमेन्ट थाब्लानो जुडिसियारि आरो फाइनान्स डिपार्टमेन्ट ओरैनोथ' सार बे माने DCSP आथ' दा माबा फैबाय नङा होमबा दा DCSP आ जाहैबाय दा DC आ फैबाय ल एन्ड अर्डार खिनियाव खिन्थु जों बिसोरखौ माबा खालामनो हाया माने इनसिस्ट खालामनो हाया खिन्थु ल एन्ड अर्डारावबो बिसोर कनसाल्ट खालामगोन गतिके गाज्रि उइदाउट पारमिशन उइदाउट माबा बेसन एक्जेक्टलि पारमिशन होननानै नङा माने बिसोर कनसाल्ट गतिके जोंबो बाराद्राय लुगैनाया उचित नङा जोंहा जुदि खायदा बुद्धि थायो जों जुदि मोजां मोनजायो जोंनि मथेनो DCSP आ सोलिगोन गतिके बेवहायथ' जोंहाबोथ' बुद्धि थानांगोन नों सासे शासक नों सासे राजा बायदि नों राजा बायदि मानसिया जुदि मेनेज खालामनो हायाब्ला नोंनि खुनु नोंनो होनाय खेमथायाबो नोंनि आखायाव थाया गतिके SP दं SP आबो जों दा माने कनसाल्ट एनि इनसिडेन्ट सिचुएसन जायोबा SP खौ जों लेंहरनो हायो आरो जों बेजों रायलायनो हायो आरो रायलायनानै मा खालामनांगौ साजेसन होयोब्ला बिसोर खामालासिनो थानो हाया गतिके बेखिनिया जोंहा दा बारायबाय खिन्थु फुल्लि जों बिसिनि सायाव एसिआर लिरनो हाया माने जोंनि कन्ट्रलाव बिसोरो नंथ'आ खिन्थु जोंहाबो दायित्व दं दे स्ट्रेटेजिकेलि बेफोरखौ जों मारैहाय मेकआप खालामनानै लानो आंथ' सानो दिनैनि दिनाव बिसोर जोंनि खोथाखौ बयबो खोनासङो इसिबां बे लेभेलाव जों गैला खिन्थु जों बाराद्राय बेखौ माने लुबैनानै बुंलायबाय थायोबा जोंनि सायाव सन्देह जायो आरो बेफोरावनो माखासे माबा थायो इग' प्रब्लेमफोर थायो आरोखि गतिके सेपारेट स्टेटखौ लानानै आं सानो जोंनि मानसिफ्रा इसिबां बिदि खर' सानो नाङा बे अट'मेटिकेलि जाहैगोन आरो बे नोंनि माने केपासिटिनि सायावसै नों माब्रैहाय आरो इफिसियेन्टनि सायाव नों जुदि स्ट्रेटेजि लालाङोबा आं होनदों आसामानो सानसे बुंगोन जे बड'लेण्डखौ जों नायनो हाला बिसोरखौ थांनानै होदों जेबो बेनिफिट गैया रायजानायनि बादै बे ओरैनो सार दाथ' जिहेतु माने नैबे BTC इलेक्सनखौ माने घोषणा खालामबाय नटिफिकेसन होबाय एप्रिलनि जिहेतु 4 तारिखआव माने 4 खालाराव जागोन ओरैनो नोंथांनि एसेसमेन्टआव नैबे समाव माने BTC सरकारखौ माने सोरखौ दागोन बायदि नाङो ओरैनो गेजेरनि मानसि हिसाबै नोंथाङा नैबे समाव जुदि खालामोब्ला ना आं सानो जे दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव जुदि आगोलनि माबाफोरखौ नायोब्ला BPF आनो दाहैगोन मानो BPF आनो दाहैगोन आं होनदों जे दिनैसिम जिहेतु BTC ओनसोलाव गुबुन खुनु हान्जाया जेबो खामानि मावनायनि सुजुगखौनो मोनबोआखै आरो BPF हान्जानि सिगां BTC ओनसोलाव गुबुन हान्जाया अलरेडि माने MLA मन्त्रि बायदिसिना जादोंब्लाबो बिसोर नाथाय गावबा गाव समस्थियावबो जेबो खामानि मावनो हायाखै गतिके गुबुना जेखि बुङा BPF हान्जाया दिनैहाय BTC आव लास्ट 15 इयार्सआव बहुत खामानि मावदों बेखौ बयबो मालाया जेखि बुङा खिन्थु हारसिङै रायलायबाबो बेखौ स्वीकार खालामगोन खारन दिनैहाय नों नाय जे BTC सुक्तिया जाखांनायनि उनाव BTC दानायनि उनाव BTC नि सेक्रेटारियेटनिफ्राय गोदान डिस्ट्रिक्टफोरखौबो बे BPF हान्जानि सरकारानो मावफुंनानै दिनै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार साब डिभिजन जाजोब्बाय BTC आव मोननाय 40टा डिपार्टमेन्टनि अफिसफ्रा दिनै इस्टाब्लिश जाजोब्बाय BTC एरियायाव बिनि बादै एकर्डआव जि दं CIT बर' रावखौ HND राव सोनाय
आरो बेबायदिनो नोङो गुबुन गुबुन माने बिथिङाव जिथु जौगानाय लामा बायदिसिना बेफोरखौ माने BPF-आनो इमप्लिमेन्ट खालामदों आरो बेखौ दिनै बयबो BTC ओनसोलनि रायजोफ्रा एन्जय खालामनो हादों जे लामा BPF-आनो मावदों होननानै बेनि क्रेडिटआ माने हाग्रामायाव थागोन खिन्थु सार नैबे जे BTC इलेक्सननि जोङो जुदि माबाखौ नायोब्ला फार्स्ट माने बिथाङा BPF-आ माने 39 माव माने सिटआवमोन बिनि उनाव एसे खमायनै थांनायाव माने थार्ड माने जितु इलेक्सन बेवहाय 19 जादों दा बेखौ नायोबा मानसिफ्रा माने एखमबा बुंनो नागिरो जे माने बेबाराव माने BPF-नि जे सिटफोर बे एसे खमायबावगोन नामा ग्रेजुवेलिथ' बेखौ नायोब्ला बेखौ बुंगोन जायफ्रा एनालाइसिस माने खालामो आरो मोनसे खोथाया जाहैबाय जेब्ला नों दायित्व लानानै खामानि मावो अब्ला विभिन्न धरननि माने बेवहाय अपिनियनफ्रा फैयो आरो मोनसे मोननाय माने गभर्नमेन्ट मोनसे सालायदों गभर्नमेन्टआ जुदि इच्छा खालामबाय नोंनो होनो हायोमोन नों मोनाखिसै नालाय जे इन्टेन्सलि नोंनो होआखै नोंनो खुद्रियो दा पार्टियावबो जोंहा बेनो थायो जे जोंहा पार्टियाव जायफोर मावबोनाय 15 इयार्सआव बिसोरबो हिसाब निकास खालामा जे बेसेबां आं खालामनो हायाखै रायजोफ्राबो मा मोनदों मा मोनाखै मोजां जाबाय थादों होमब्लाबो एसेथ' हिसाब निकास खालामनानै सानो जे बिनिख्रुइ साबसिन खिजानि माबा जाबावलाय खोमा बेफोरनि इन्टेलिजेन्सिया थायो आरो ग्रेजुवेलि खमायबोदों खिन्थु आं एबाराव जिखिनि माबाफोरखौ नायदों जे स्पिरिटफ्रा एथ' डेम नङा ओमफ्राय मोनसे बिथिङाव मानसिफ्रा मोनसे माने जि मोनसे कनफिडेन्ट फैबाय BPF-नि सायाव फटक करि सेन्सखौ मानसिफ्रा माने गोरलैयै माने माबा जानो हायाखै लानो हायाखै जुदि साबसिन नागिरनायावनो गाज्रिसिन जाहैयोब्ला खारन गुबुन हान्जाफ्रा जायफ्रा जि खोथा बुंदों बिसोर जेबो खालामनो हायाखै दिनै नोङो BJP-नि बाथ्राखौनो बुं बेयाव दिनै MP फैदों मिनिस्टार फैदों सब फैदों नाथाय बिसोरो माब्लाबाबो BTC-नि बेलायाव बेवहाय फान्ड नांगौ माबा प्रब्लेम जादों प्रजेक्ट फैनांगौ होननानै एसेम्बलि बा पार्लियामेन्टआव खुनुदिन बिसोरो बुंफेराखै होमबा बिसोरनो BTC-नि मानसिया मानो माने बिसोरनि खोथा मथे सलिनो बेराफारसेथिं UPPL-नि बाथ्राया जोंहा फैबाय थादों गतिके UPPL-नि बेलायावथ' आगोलनिफ्राय एखेलगेनो जुजिबोबाय थायाखै होनबा गतिके दाबो बेनो बेवहाय खुनु गोदान संयोजनखौ नुवाखै माने दाजाबदेरनायखौ नुवाखै गतिके बेखौ नायोब्ला माने BPF-आबो आगोलाव जि दं बे स्ट्रेंथआवनो दं हिसाब निकासा एसे एरै जानो हागौ होमब्लाबो माने आं सानो माने जे BPF-नि फारसेनो रायजोफ्रा दाबो दं आरो बेखौ नोंसोर बांसिन फिल्डआव नुगोन जे सिङाव मा दं मा गैया खोथाया जाहैबाय एथ' बोसोरनि मोनसे कनफिडेन्स सार ओरैनो जोङो माने SM निउसनिफ्राय 40टा समष्टियाव जों एसे सार्भे खालामबाय थादों दा बे सार्भे खालामनायाव नुदों जे नैबे UPPL हान्जानि जायफोर दैदेनगिरिफोरमोन बा नोंथाङा जितु बुंबाय एखे मानसिफ्रानो एखे खामानिखौ मावदों होननानै खिन्थु बै समाव बिथांमोना एसे थुलमुल खामानिखौ मावोमोन दा बेवहाय बिथांमोना पार्टी सिस्टेमजों दा बै समाव PCDR समाव मेम्बारशिप गैयामोन बुथ कमिटि गैयामोन माने मा होनना बुङो माने गामि लेभेलसो जाय पेज रानग्रा दा बेफोर माबाफ्राबो गैयामोन दा बिथांमोना बे सिस्टेमखौ खालामनायखौ बिथांमोनखौ नुदों आरो दा बेवहाय गोबां मानसिफ्रानो माने मोनसे बाथ्राखौ सानदों जे UPPL-नि जि सिस्टेम बे सिस्टेमजों थाङोबा बिथांमोनाबो हयथ' गोबां आखन मोननो हागौ होननानै नङा मोनसे बेखौथ' नुदों आरो बे मोनसे अर्गेनाइजेसनेल स्ट्राक्चार हिसाबै बिथांमोना मोजां बेबायदि माखासे खामानिखौ मावना लानो हादों खिन्थु आं बुंनाया बे गैयै समावबो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मावथिफ्रा एकदमबारे गामि लेभेलसिम नाथाय आगोलनिफ्रायनो बेबायदि नांबोदों आरोखि माने दाबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जायफ्रा गनाय बिथांमोना गासिबो बे एखे खामानिखौनो मावबाय थादों आं होननाया जाहैबाय UPPL-नि जिथु सक्ति बे आगोलाव दाबो बेनो दं खिन्थु आं होनदों बिनि गेजेरावबो BPF-आबो मोनसे सक्ति आरो दिनैबो जेरावबो थाङोब्ला बेखौ नुगासिनो आं बे बेलायाव होनदों जे सोरनाबा प्रग्रेस जागोन एसे एनै आरोखि खिन्थु बिदि होननानै BPF-नादि गाज्रि जागोन बेखौबो नुनो थाङाखै आरो आं मोनसे खोथाखौ होननाया जे जि BPF-आ घात प्रतिघात बिभिन्न समाव रायजोनि खाथियाव दिनै थानानै मावबोबाय आरो माखासे दिनै एभिडेन्स दं बेखौ मानसिफ्रा थाबैनो एथ' माबा नेवसिनो हाया गतिके बे बेलायाव आं सानो आरोखि जे BPF-आनो जोंनो फैगोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय नेक्स्ट माने आरो बिथांखौनो रायजोफ्रा लुबैयो ब्रैथि खेबनि थाखाय नोंथांमोना हयथ' सरकार दागोन दा बाथ्राया जाबाय मा ओरैनो जोङो माने नैबे बाथ्राखौ सानबाय थायो जे माने नब सर'नियानि बाथ्रा दा नब सर'नियानि जे माने बिथांनि गोहो नैबे BTD-आव नोंथांनि नोजोराव बिथांनि गोहोआ माबायदि
दा बिथाङाथ' 40टा समस्थियाव केन्डिडेट होदों किन्तु आनफर्चुनेटलि मैया बिथांमोनाबो मोननै ग्रुप माने फेक्सन जाफिनबाय ज' जादोंमोन बिथांमोना गरायसराव बिनि उनाव आरो गावस्रानानै बिथांमोना आरो माने केन्डिडेटसा बिथांमोना आरोबाव माने फोसावबावबाय दा बेवहाय नबसरनिया 40टा समस्थियाव होयोब्ला बेवहाय बिपिएफ बा इउपिपिएल बा जों माबायदि बेवहाय माने माबा जागोन माने माबायदि बेवहाय प्रभाब गोलैगोन आं सानदों जे माने इउपिपिएलआ जेरै बायरायाव बिराद मोनसे प्रसार नाथाय ग्राउन्डआव इसेबां स्ट्रं नङा आरो इलेक्शना डिपेन्ड खालामो जे माने माबानि सायाव मा होनो लकेल बे सिचुएसननि सायाव लकसभा इलेक्शन पार्लियामेन्टआव खोथा बुंहैनांगौ बेवहाय डेभेलपमेन्टनि बाराद्राय कनसार्न थाया गतिके रायजोआ बेखौ बाराद्राय हिसाब लाया एमएलए इलेक्शन बेफोरखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खूब इम्पर्टेन्ट होयो कारण बे लकेल एमएलए सायाव टटेल डिपेन्ड खालामो बिटिसिआ नाथाय एमएलए इलेक्शनखौ बारा लाया नाथाय काउन्सिल इलेक्शना जाहैबाय फिसा फिसा समस्ति एलेका ओंखायनो बे फिसा फिसा जायगायाव डाइरेक्टलि बे जायगानि लिडारफोरजों बे जायगानि माने प्रतिनिधिफोरजों पाब्लिकआ क्ल'सआव थायो गतिके क्ल'सआव थानायखाय बै जितु नोंनि माने रिजन वाइज इस्यु बे बारा जाय एफेक्ट खालामा दा सासे बर' अनाबर'निख्रुइ आंजों थाफाबाय थानाय अनाबर' ड्राइभार अनाबर' आरजि मावग्रा न'खरजों नांजाबनाय आंनि अनाबर' बे आंखौ फोथायसिनो ना फोथायसिना गतिके बे बिथिङाव भटआ माने बै जायगायाव माने जायखौ फोथायो बिनि सायावसो थांगोन खिन्थु बै नों जितु इस्यु खालामदों जाथिनि नामाव बेवहाय बे भटफ्रा थांजोबा आरो ओंखायनो नबकुमार सर्नियानि लकसभाया आलादा आरो दा काउन्सिला आलादा बरन्स लकसभायाव बियो এইবাराव माने फ्राय माने माबासो मा होनो 2 लाखसो भट बियो माइनास जादों आरोखि गतिके 2 लाखसो भट माइनास आरो दा बेहा इस्यु गैला दा इस्यु गैलाब्ला होनब्ला माने बबेखौ लानानै आरो बे अनाबर' सोदोबखौ दा बारा बाहायनो हायाखै बरन्स बियो होनबाय दा बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावगोन बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय नों खामानिखौ मावसिगोनबा नोंजों मानो थानो बिनिख्रुइ बर'जों थागोन माने साबसिन आं सानो ओंखायनो बाराद्राय बे जाया ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जे बेवहाय जिहेतु कंग्रेस होगोन बिजेपिबो होगोन गतिके डेफिनेटलि बिजेपि कंग्रेस बेफोरो गुबुनारिफोरनि भटखौ बिसोरो बयबो मोनगोन नाथाय आं सानो बे खेबाव बर' भटआ मोननैयावनो थागोन इउपिपिएल नङाबा बिपिएफ गतिके बे आरो दस्रायाव थाङा नाथाय गुबुन भटआ बिजेपिआबो खम नङा बिसोरबो बोगोन नबकुमार सर्नियाबो बोगोन कंग्रेसआबो बोगोन आरो दाथ' जोंहा जगेश कलितानि अनाबर' सुरक्षा समिति जेबो बोआबाबोथ' 2000 भट बोगोन अबराबो गावबाय अबराबो गावबाय गतिके राजनितिया एसेबां गोरलै जानानै थायाखै जटिल जानानै दं गतिके बेफोरखौ नायोब्ला माने माबा नङा खिन्थु बुंनोबो हाया आच्छा सार बे माने माबाया मा होनना बुङो जे नैबे बिजेपि आरो एजिपि बा बिपिएफ जों एलायन्स दङमोन खिन्थु बिजेपिआ जिहेतु 40टा समस्थियाव माने गावसोर केन्डिडेट माने घोषणा खालामनायनि बाथ्रा बुंबाय बा होनायनि बाथ्रा बुंबाय बेवहाय बिपिएफ माबाफोर एफेक्ट जादों ना जेबो जाया बेखौ जों अलरेडि रायलायखाबाय जे 40टा बिसोर होनदोंब्लाबो मोनफा मोननै बबावबा जुदि अत्यन्त थायोब्ला बेयाव होनाय नङा आरो जोंनिफ्रायबो बबाव होब्लाबो माने बारा लाब गैया मा गैया बिदियाव माने जों जिहेतु हगारलायनो हायो जुजिलायबाय थायाजासे गतिके बेबायदि सन्माननि खाथिराव मोनफा मोननै हगारलायनायनि जोंनाव बे अलरेडि जाबाय अदेबानि बिसोरनि माखासे गाहाय थाखोनि दैदेनगिरिफ्रा माने बे बाथ्राफोरखौ बुंलायबाय थादोंब्लाबो बिपिएफ एजिपि आरो बिजेपिनि एलायन्सआव जेबो बेबायदि जाहैया माने बेवहाय जोङो स्ट्रेटेजिकेलिसो बे इलेक्शनखौ जिहेतु गेलेनांगौ बारहोनांगौ दा नोङो अबेबा बिपिएफ नों हगारबाय होनबाय जेन'बा जुदि गासैबो बिजेपिआ मालायनाव जइन जाहैजोबा मा जानांगौ गतिके आं सानो बे एसेबां खति खालामा थानांगौसो आं ओंखायनो आगोलनिफ्राय बुंबाय थादों राजनितियाव जेसेनो ओंखारो एसेनो मोजां मानो गाज्रि भटआ डिभाइड जायो गतिके जों बेखौ पजिटिभआव लादों बिजेपिनि जिखौ जेरावबो होनो नागिरदों जों बेखौ नेगेटिभआव लायाखै जों बेखौ पजिटिभआव लादों आच्छा सार बे समाव जोङो गोबां खोथा रायलायबाय नोंथाङा जोंनो गोबां सम होबाय दा बे समाव नोंथाङा लास्ट कुइसन जोंनि बर' हारिनि जे लाइमोनफोरा दा गोबां आन्दायनानै दङ बा गोबां खामानि बिथांमोना मोनाखै गुबुन गुबुन जायगायाव थांगासिनो दङ दा बिथांमोननि थाखाय नोंथाङा माबाफोर बोसोन बा साजेसन बेबायदि होनो नागिरो नामा ना आं सानो बे बेलायाव जोङो दा जथुमनांगौ सावरायनांगौ दं दा जिहेतु सोमावसारनाय गैथ'ला रेकर्डबो जाबाय आरो गभर्नमेन्टआ जोंनि प्रति मोनसे मोजां माबाखौ देखायदों आरो जोङो गोबां माखासे बे एकर्डनि गेजेरजों बेफोरबायदि माने सेल्फ एमप्लयमेन्ट आरो इक'नमि एजुकेसन
बेफोर बिथिङाव डेभेलप खालामनायनि जोंनि एसुरेन्स होदों दा बेफोरखौ जों खालामनांसिगौ ओंखायनो बे बेलायाव जोंनि बर'नि सानसुमै दैदेनगिरि आरो जायफ्रा दा फरायसाफोर दं जों बयबो जिरायलायनानै जों बयबो दा थांखि लानांगौ जे जोंबो बख'नो दा गरेस्वरखौ जों मोनसे सेन्टार हिसाबै डेभेलप खालामनांगौ गरेस्वरनि खाथि खाला बे गासै एलेकानि जाखांबोनाय जि सेंग्रा सिख्लाफोर स्टुडेन्टसफोर बिसोरनि थाखाय जों माबायदि माखासे फेसिलिटि खालामनो हायोब्ला बिसोर जायगायावनो सेल्फ एमप्लयमेन्ट जानो हायो आरो बेफोरनि नलेजखौ बिसोर बेवहायनो लानो हायो जों जाहैबाय दा जायगाखौ मोजां मोननांगौ जायगायाव खामानि मावनो मोजां मोननांगौ दिनै जोंनिफ्रायनो नोङो लांजोबनानै मालाया बेफार खामायदों जाहैगासिनो जों नङा बेफारिया दा बेसेबां अन्थाइ बाला लांनानै गुवाहाटियाव दैलाङाव फाननानै जाबाय थायो खिन्थु अन्थाइ बालाया जोंनि नाथाय बेखौ फानग्राया जों नङा जोंहा बे गेटआव माने हमथानानै खालि मिटिं फाथिनायनि आरो खस्थ' खालामग्राया मेला खुंनायनि फैसा लाखिनायल' दा बेवहाय जोंनि गथ' गथायखौ जों बोरै एंगेज खालामो दा बिटिसि गभर्नमेन्ट जों जुदि बेफोरखौ प्लेनिं खालामनानै जोंनि इयुथफोरखौनो जोङो जुदि बेखौ सालायनायनि थाखाय माबा मोनसे फाइनान्सियेल बेंकआव जुदि सापर्ट खालामनानै होयो बिसोर जुदि गारि घोड़ा लायो बिसोर जुदि जिसिपि लायो बिसोरनो जुदि जोङो माने सुजुगखौ होयो होमब्ला बिसोरजों लोगोसे 100 जन सेंग्राफ्रा बेवहाय माखासे माबाखौ मोना होनबा दा बेबायदि जोंहा माखासे बहुत रिसोर्स दं बे रिसोर्सफोरखौ जोङो बोरै बाहायनो आरो बेवहाय जोंनि मानसिखौनो जों बोरैहाय एंगेज खालामनो गतिके डेफिनेटलि माने बेखौ जोंहा हायो आरो जों बेखौ खालामनांगौ आरो आं एबार गावनि जे पार्सनेल लादों आं दरसेयाव नङाब्लाबो आंनि गामियावनो थानानै आं मा खालामनो हायो गामिनि मालायखौथ' आं खोथा मानिहोनो हाया खिन्थु आंनि गामिनिखौबो आं रायनोबो हायो बुंनोबो हायो नालाय आं एबार सानदों जे बे 6 बोसोराव जे माबा मोनसे आं मा खालामनो हायो आं गासैखौबो हाया नाथाय आंनि गामिखौ आं हायो नामा नोंथांनि गामिनिफ्रायनो स्टार्ट खालामदों गामिनिफ्रायनो स्टार्ट खालामनो हायो जेबो रोङै मानसिखौबो आं मायावबा एंगेज खालामनो हायो नामा बेवहायनो माबा मोनसे मावनो हायो नामा जेराव बिनि न'खरा मोजाङै सोलिलाङो आरो बिनि उनाव जाहाथे आरो खुनु दिन बिनि जेनेरेसना आरो लामा आन्दायनाङा बे समाव जोंनो रायजो सभानि एमपि मानगोनां बिश्वजित दैमारिया जोंनि स्टुडिअ फैनानै जोंजों माखासे बाथ्राखौ शेयार खालामबाय आरो बिथाङा जोंनो गोबां गोनां बाथ्राफोरखौ फोरमायनानै होबाय आरो बेनि थाखाय बे समाव SM निउसनिफ्राय नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।